Gua gak kayak tak main dikin dia. Hello guys, welcome back to my MKFT channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि MKFT चेनेलाव फिन बरायफिनबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नुनानै माने मोनथिखाबाय जानांगौ आं बबेयाव मा खालामहैदों। आं माने न'आव थानो बिराद बोरिं मोनबाय आरोना गाइस, बिनिखायनो आं सानैसो लोगो लानानै माने मोनसे जायगायाव माने टाइम स्पेन्ड खालामहैनो नागिरदों। थ' नोंथांमोनाबो माने भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो, जों मा खालामो मा मायो। भिडिअआ दिनैना एसे इन्टारेस्टेड जागोन गाइस, स' नायलांबाय थादो। बे बस्थायाव बन लाखाबाय आरोना जोङो माने हाजोआव दानहैनो बानानै खस्थ' खालामनो बानानै, ओमफ्राय नैबे मनायावबो साराय सुराय लाखाबाय आरोना। ओमफ्राय जों बेयाव माने ब्रयलार फेन्दाखौनो माने मोनब्रै लाबाय आरोना गाइस। लाबाय ब्रयलार जाबावनि बेदर लाना फैबाय लोगोफोर, ओमफ्राय जोंना माखासे बेसाद नांबावगौ दं आरोना, बिनिखायनो बे दखानाव जों हाबबाय। थाव आरो माखासे बेसाद लानो थाव लानो नागिरदों गाइस बेयाव दा। थाव मस्ला सामब्राम गोजा। गाइस माने ओरैबायदि गरम आरोना, न'आवबो बेसेबां थाबाय थानो एकदम ओरैबायदि बरिं मोनबाय, बिनिखायनो बाहेरायाव एसे बेरायहैनो होननानै फैनाय जाबाय आरो। बेयावनो माने ब्लग लानाय जाबाय। नोंथांमोनहाबो माने जायगाखौ नायदो, मारै नुयो, जों मा खालामो मा मायो, मारै टाइम स्पेन्ड खालामो, नायलांबाय थादो। बन लाग्रे गारिखौ जों माने बेयाव पार्किं खालामफैबाय आरोना गाइस। ओमफ्राय दा बिनिफ्राय जों थाबायलांसै, दैमा मोनसे बारनांगौ, बिनिफ्राय ओरै क्रस जानानैसो माने बे जायगाखौ सहैयो आरो। बेनो गाइस दैमाया, बेखौनो बारस'नांगौ आरो बै फारसेथिंजाय। होद लागाव लागाव फाइनालि लोगोफोर जों मोनफैबाय आरोना, नोंथांमोनाबो नायदो। फाइनालि गाइस जों माने सफैमारबाय। ओमफ्राय माने ओरैबायदि सान्दुं आरोना, बिराद गरम मोनबाय। आं बे स्पेकखौ गाननाया बेनि थाखायनो गानदों गाइस, माने सान्दुंजों माने मेगनखौनो फिसा फिसा नुलायलायो आरो, बेनिखायनो आङो माने स्पेकखौ गानदों। नोंथांमोना माने बेलेग माबा साननाङा गाइस। माने जोङो एसे दहाय नोंसोरनो देखायनाय माने दै बाज्रुमा, बेखौ गारनानै जों माने एसे गोजौआव फैबाय आरोना। मानोना जोङो एसे माने मोजां जायगा नागिरदों आरो, कमफर्ट जायगा। जों माने संनानै जानायनि माखासे बेसाद लाबोदों नालाय, ओंखायनो संनानै जानो हानाय बेबायदि मोनसे मोजां जायगा नागिरदों आरो, बेनिखायनो जों एसे गोजौआव फैबाय। अगदाबा मानसिफोर संजाखानाय बिदि मोनथाम बानायखानाय दंमोन आरोना गाइस, ओमफ्राय जों माने बानायनाङासै, मोजां जाबाय। नुबाय नुबाय गाइस, नोंथांमोननो ना देखायनो नागिरदों। बिलाइ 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 दास्रा लाबोयोबा थिग जागौमोन। बबे बिलाइ गिदिर गिदिर माथो हनै, बै नै हनै मेलाथार दंलै। बेयाव ना हमनो फैफिनसै नामालै? सदबा मोनजोबोलै ना? सद नङालै, आस्राजों खनसे ज्राब ज्राब सारबानो मोनबाय थागोन बेयाव। मोनगोनथ' आरो हनै आयु गाइस, माने जोङो दा एसे रेस्ट लादों। ओमफ्राय दानि ओरैबायदि ना नुबाय आरोना, एकदम खाथि खाथियावनो जा ना दंखायोना, माने जों लस मोनलायलायबाय आरो।
ओमफ्राय नायदो सासेखौ नाखौ नुना माने थानो हायैनि औवा माने दानब्रबलायनानै सुनो नागिरबावबायसो आरोना बियो ब्रयलार नालाय गाइस बेनिखायनो जों माने रुनानै लाग्रोबाय आरोना गिबियाव ब्रयलार फेन्दाखौ Ada Kapda Minister. Saya ada topla dong oh. Isin naik deh. Mini berarti terulik macam ini oleh. Guys, माने बार फैनानै उफाय गैया आरोना अरानो माने साराय खिथुआव नांला बे दाखिनिखौ लानानै बाराव बिथिं फैदों बेखौ माने होथेबाय थानांलायनाय जाथारबाय आरोना गाइस उफाय गैया एक्चुअली गाइस माने बेदराबो दाबो मोनथ'वाखै आरोना ड्राइ फ्राइस ओइ हनै एथ' अराव जस थांबाय माने ओरैबायदि बार बारदों अखासो हासिगोन नामाथाय गाइस गिलायसो लांबाय आरोना जों माने जास्लाबनो हागोन ना हालाथाय Hai guys, finally मोनबाय आरोना जानोसै फटाफट एकदम खारनोसै फटाफट एकदम बोथोरा थिनला थाबाय थानो गाइस ओरैबायदि बार Ayah, spray kucu spray dah, spray dah. Spray kena, jeng spray lawan guys, spray kena mana bau baik. Apa? No, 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 no. Juptok kan tua gasuan itu. Sabili अखा फैबाय फोजोबथ'थारदो Bye. गाइस जों माने फाइनालि जाबाय आरोना जों थांसै ओमफ्राय माने बोथोराबो अखा हाबोगासिनो दं जाखांबाय जायखिजाया नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मारै मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन